गिबियावनो मिथिहोगोन जोंनि हाथिसार ओनसोलाव मा जादों मा जायाखै जोंनि भुटाननिफ्राय फैनाय दैया बहुद रोखोमनि जोंहा नुकसान जालांबाय। दा भुटान एयारपर्ट सेरजों फैनाय दै, बे दैया सनापुर एसएसबि केम्पनि एसे सोनाबजों 200 मिटारसो सिसि ब्लक लामाखौहाय बरबाद खालामबाय। दा बेखौ जोंनि डिसि सार, एमएलए सार आरो जोंनि दानि इएम सार बिथांमोननि खावलायनायाव बे कन्स्ट्राक्सना सचिन सारजों लोगोसे ओनसोलनि जोंनि चेयारमेन सार आरो किसुमान लिडारफोरनि गेजेरजों बे खामानिया मावजागासिनो दङ। दा बेखौबो जों धन्यबाद होनांगोन। आरो बिनि उनाव बे दैयानो फैनानै जोंहा दा नैबे आपार माझि बस्ति, बे आपार माझि बस्तियाव थालिर न'आव गायनायनि दङमोन, बेखौ खुरखालांबाय। गया अलरेडि थांबाय, औवा सुवा थांबाय आरो मोजां मोजां न'आव गायनाय बिफां लाइफां दङमोन, बेफोरखौबो साफा दैया खुरखाना लांजोब्बाय। दा बेखौ प्रटेक्ट होनो थाखाय गामि ओनसोला गावसोरनो दिनैनि दिनाव न'खरसेयाव औवा थसे लाबोनानै खामानिखौ मावगासिनो दङ। खुब आपार माझि बस्तिनि रायजोफोरखौ धन्यबाद होदों। दिनै आरो बिथांमोना बे प्रटेक्शननि खामानि मावनायनि गेजेरावनो बे दैखौ बोरैबा दांगार हरनो हायो बेवहाय मदद बिनायखाय जोंहा हाथिसार प्राइमारि हिसाबै डिसि डिपार्टमेन्ट दङ बा डिसि जोंहा ग्रुप दङ, मोनसे कमिटि दङ जायखौ जोङो चेयारमेन गायसननानै दोननाय जादों आरो बिथांजों गोबां मावथि कर्मिफोर दङ। दिनै जोंनि जोंजों सायख'नानै दोनजानाय चेयारमेन बिथां अक्सरम बसुमतारी बिथांखौ जों गोबां धन्यबाद होनांगोन। हाथिसार ओनसोलाव बिथाङा दिनैल' नङा, सिगांबो खामानि मावनानै गोबां होलांबाय, जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। आरो दिनैबो जों खावलायनायनि गेजेरजों आरो रायजोफोर खावलायनायनि गेजेरजों बिथाङा गावनि पकेटनिफ्रायनो नैबे आपार माझि बस्ति जिथु खुरखानाय जाय दैजों खुरखालांदों बे दैखौहाय गुबुन मोनसे लामाजों डाइभार्ट खालामनो थाखाय दा बे खामानिया सोलिगासिनो दङ। बिथाङा खुद गभर्नमेन्ट तरफनिफ्राय सहाय मोनाब्लाबो दिनै गावनि पकेटनिफ्राय खामानि मावबाय। बेखौनो खावलायगोन फैबाय थानाय समाव जोंनि गभर्नमेन्टआ दानि जिहेतु रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना जोंनि हाथिसार ओनसोलाव जेसेबांनाखि दैजों खुरखाजानाय बे खुरखाजानाय ओनसोलफोरखौ जाहाथे मोजां प्रटेक्शन खालामनानै होयो आरो मोजां मावनानै होयो। आनखि आं बेखौनो खावलायगोन जोंनि चेयारमेन बिथांनि दारै जाहाथे जोंनि बे ओनसोलखौ जोंनि गभर्नमेन्टनि नेताफ्रा आरो गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे मोजां खामानिखौ मावनानै होलाङो, बेखौनो पार्टिनि जानानै खावलायहरनाय थाबाय। गोजोनथोंसै।